Ngejar-ngejar kena. Begitu jangan be? Kirim bar kena. Hah? Kiri. Goलावना नाया ना गोलावा अजन जायोलै आरो गथा थाना ओमफ्राय दिनैथ' आधा किल' जागोन बारायनो हायो नोङो नैबे सानदे कमल कारारखौ आसरित मोनबाय आं नाङाना कमल फाग्लासो कमल कारार आवगोल मोनखायाखै कमल कारारखौ ओमफ्राय हगारबाय थायो नै दाख्लैनो देरखानांनाय गिदिर बिसोरखौथ' मोनथारनांगौ हाब्रुआव थैलै आगानाव आंथ' आगानाव एसेबाथाय थैबाय फुख्रियाव खाजाबाय थायो ओंखायनो सान्दुंआ खामथारबाय माथो बिखुङा खाराखै नामा नै बाहाय ओमफ्राय बुथारनानै हालाय बिसोरनाव सायो नंगौना हैद थैगुजोब्बाय माथो बारा दा मावहोब्रा केमेराखौ हा बारा खोथां मावहोनो नाङा दा मोजां नङा लासै एसे मावनांगौ नाखौ माबाबा ओमफ्राय हाखावबा थैखौनो नुवा ओमफ्राय ना मा जायोथाय मारैथाय बुस्थुआनो माबायाव थाजोबो खोमा हा इलाया दैखावनो हा दैखावनो खामानि मावनांगौ नेबसे दै नाया जोंनो लोगोलै सानदों जाजाखायसैलै ना बे आइसोर माबाया बिगुरा एसेनि थाखाय नोजोरखौनो नाङालै हाब खर'आव नोगोर मोदोम दंलै आंथ' दंना गैला माबायानो गैला एसे मोनबाय नाखौ माथो खोनाखायाखै खनसे दन्दा सारनायाव खेबसेल' मादों हगारहोफिनबाय मा नामोन बे ग्रासखाबानो बेनो जागौमोनदां सेरसेसो जाखानायमोन बेखौ मा दोनो बखनलाय माबायदि मोजां मानो बिबु ना मेजेम बानायदो दा एवनो सिगांनिफ्राय खुसि एम्सु मारैनो दं नामा गिदिरखा दहायनो फैदों होनदों मानो दाबो सफैदों ओमफ्राय बिसोरो मानो जि लेट जाखो ओमफ्राय सासे दस्रा मानसियासो लानानै फैनाय होनदोंमोन आदै सुनायानो फैदों होनदों दोननानै थांगोन खोमा दा फैफिनगोन मेजेम जाहांबाय एसे
दानख' जासिगौमोन बेखौ थुजिजोब्बाय थावाबा खबरावथ' होनांगोन नोंथां अहाय सोरनाव बेसेबांसिम सिखा मोनदों बेखौ मोनखाबाय सादों मोनबाय थायो बे बोराया माबा मोनलांसै दा बिजामादै मोननाय साबसिन बिजामादै बिजामादैयाबो नोगोरखा जाख्रुबाय जाखुराखासै दैया गैला बैयावसो दोननोथ' आं खावहरदोरा बायावबो दाख्लै